Original beer. रायजोफोर ओइ लाइट जोंबोबाय आरो लाइफआव बे एक्सपिरियेन्स मानो होनोब्ला नाय नोंथांमोना सारगिदिं ओरैबायदि हल गेजेराव ओरैबो मैदेर ओरै माबा साजोबनाय नोंसोर बयबो लालाय जोब्बायबाथ' आंबोथ' लानांगोन ओइ फाग्ला बिदि एडभेन्सारखौ लाया जायो बिदि गिदिंनायखौ ओरैबायदि रिक्सआव थाङो आरो जों खिन्थु थाल गैला आरो जों मा जायगायाव लकेसन ना मा बैनि मैदेरनि थार गोजा टावारबो नाङा माबो नाङा सर्ट सार्किट सोंनानै दोनजोबनायनि साइडआव मैदेरनि गासिबो कारेन्ट सर्ट सार्किट हाजोसो जागोन ना माखोब्रा मोनफैदोंलै मैदेरनि सर्ट सानानै दोनजोबनाय बे जायगायाव लाबोदों जोंखौ ओरैबायदि प्रग्राम हाबा आरो मोनफैनानै नाय मा नुफैखो नों थैस हर गेजेराव देरहासार ब्रादारनि ब्लगावबो नुगोन देन्जार खेबबोदों बेथ' आरो ओइस आंथ' सालायनायसो जाहैबाय नायदो नै देन्जारानो दं नै मोखाङावहाय बिसोरनो जेनेबा बेफोरनो प्रटेक्ट खालामनो अरिजिनेल बेयो मानि बियो आदा मैसो हाग्रानि मोसौ ना ओरैबायदि गोरा होस बिदिनो सौजानांगौ मा जानांगौ लहा बायदिसो गोरायानो बेजों सौजानांगौआ नोंसो सौजानांगौ खनसे थैथ फंबायखौ अनालै बे साला थैजानो लुबैयो बे जायगाया खिन्थु इन्टारेस्ट मोनाखै लाहे ओरैबायदि स्पेसियेल जाबाय जों बहाय रिजर्ट टाइप मैथाजों नाजों ओरैबायदि गोथाव जादों आंनि थाखाय ओरै हाजो नांलांबाय नै जाखांबायानो खिन्थु मैदेर फैजोबो जाहैदों बे जायगायाव मैदेर ओमफ्राय सैमा नैबेबो बाक्सानिसो नैबे जोंनि जायगानिसो बियो ओदिया होनग्रा बिसोरो ओदिया होनो दंफैयो जोङो नै जुमसो जालायलांबाय मोना जाबाय नै माबायदि लकेसना एकदम पुरा केमु थानायफोर बायदिल' मोनखादों आङो फ्लास लाइट अफ खालामसै ना नाइट भिउ बरियालै मा मबाइलानोथ' जाहैबाय फुरा माबायदि मोनदों होनदोंमोनलाय आदा फ्रि केम्प बायदिल' मोनखादों गोदोनि नैबे थारमाने नैरैबायदि बेखौ मोनथामफ्रा सिखारबाय फुं जालायबाय ब्लगा सुरु जि मोजां उन्दुबाय जों बे रिजर्टआव रिजर्टथ' नंला NGOनि माखासे सोद्रोमाफोर थायो बायहेरायाव माबायदि नायनोसै जेकेट गाननो गोजांबाय सिखारबाय बेबायदि जायगाया सेन्देलानो गैबावला नै आंना गानलांबाय बियो ओरैनो गानथोंसै जायगाया जायगाया नैबे जायगा मानास चौकी कनकरिको टुरिजम ससाइटि बायह्रायाव थांनांसिगोन रायजोफोर जारां सान जौबोबायानो एसे गिनांगौबो ओइनै भुटान नांहैखाबाय मैदेर फैजोबो ओरै मैदेरल' नङा बै बुस्थु बांसिन गिनांगौ सैमाया हाग्रानि सैमाया देन्जार अख्रुबनायाव बिसोरो बाव ग्रिन मिशन टाइप नै
बेरे फिसिनायनि आरो नै मा बेयो बेखौ मा सानदों नोंथांमोना ओरैबायदि बानायदों सिङाव देखायना न' नै बेजों जाजोबाखै बाथरुम लेट्रिन आटाच बेबायदि आरो हारसिं हारसिं बेरायो रे जायगाया बेबायदि मैगंफोर माया ए नैबे बुस्थुआ डेन्जार दं जाहैदों खेबखुमानायमोन बियो फुङाव बिसोर गथ'फ्रा आदामोन अख्रुबजोबखायो थ' रायजोफोर ब्लगा बेखिनियावनो जोब्बाय नैबे थार सोंदों ओंखारलांफिनबाय मैया मोनायावथ' मोजां नुवाखैमोन नालाय लामाखौ फुरा फरेस्ट एडभेन्चार खुनु खोथा गैया हाइवे जा हाग्रा बंग्रा जा गासिखायो जोंना पाइलटआ साइड होनोबा होखा नङाबा दिगदारसो दं हाइवेआवबो फाग्लासो नुदों जायखि महराव थाया जारलै नोंसोर आं नोंसोरजों फैलिनो फैलिनो